हेलौ नोंथांमोनजों मोनसे भिडिअ एकदम माने स्पेशल भिडिअ मोनसे शेयार खालामनो सानदों। नोंथांमोना एकदम जोबजासिम नायलांबानो जाबाय। नैबे थिंख्लियाव दङ गाइखेर दाखा माने गाइखेर गोखै आरो दा नोंथांमोननो बेखौ खेवनानै दिन्थिनाय जासिगोन। खिन्थु बियो साननै जाबाय आरो बाहाय दोननाया, माने बोथोरा बांद्राय गरम नङामोन नालाय, बेखायनो साननैयाव जोङो बेखौ जानाय जासिगोन। खिन्थु बोथोरा गरमबा थाब जायो आरो सानसेयावनो जानो हायो। दा बेवहाय मथा मथि आधा केजिनि बारा दङ। बेहाय नोंथांमोना नायनो हागोन। नै एकदम फुरा स्पेशल आरो नै नायदो एकदम बरिया जानानै दंखायो। नै नुबाय दा नोंथांमोन, एकदम ओरैबादि स्पेशल आरो दिनै फार्स्ट टाइम माने बे बोसोराव फार्स्ट टाइम जानाय जागोन। माने बैसागोनि नामावहाय जोङो सिराजों जानाय जागोन आरो नै नायदो नोंथांमोन, एकदम फुरा स्पेशल। नोंथांमोनाबो बानायनानै जानो हागोन। बेवहाय जेबो गोरा खामानि नङा, एकदम माने सिम्पोल। नैबे दोआ थानांगोन आरो बिदि दोआव माने बिराद बरिया जायो आरो जोङो जानो गोसो जाबाथाय बानायनानै जायो आरो गेजेर गेजेर बिदिनो फुरा स्पेशल आरो फुरा पियर, बिराद मोजां मोनजाखायो आरो एकदम फुरा टेस्ट जाखायो आरो नोंथांमोना नायनो हागोन। नै जों दा जानोसै, जों जासिगोन। नै हायबाय, नै खुरैयाव एसे एसे जानोसै आरो बैसागोनि नामाव। सौरायबो दङ आरो सिराबो दं। दा जेखुनु जाया होनानै जानोसै जों अबेबा मोनसेखौ। सौरायजोंबो जायो बरिया, ओमफ्राय सिराजोंबोथ' मिलायखायो बरिया। नोंथांमोनाबो बानायनानै जानो हागोन। एकदम फुरा माने जेबो बेहाय माने गोरा माबा गैया, एकदम माने सोनानैल' दोननांगौ बास। ओमफ्राय बार हाबनो हायि नै बिदि वाइट ब्लेंक पेपारजों माने आराम खाथेनानै दोनबानो जाबाय आरो खोबनानै। जों दा जासिगोन आरो ना, एकदमबारे स्पेशल गाइखेर गोखै, एकदमबारे न'आव बानायनाय फार्स्ट क्लास एकदमबारे। बेखौ दोनथ'बाय आग्लायनायखौ, ओमफ्राय दा नैबेखौ जानोसै आरो जों। नोंथांमोना जुदि माने एकदम गोखैथार खालामनानै जानो गोसो दंब्ला मथा मथि साननै बा साननै सानथामनि गेजेरावनो मथा मथि गोखै जाखायो आरो माने एकदम बोथोरा गरमथारबाथ' नोङो साननैबा फुरा माने गरम माने गोखै जाखागोन आरो ओमफ्राय सानथामबाथ' फुरा एकदम बुंनांला आरो। ओमफ्राय ओरैनो माने गरम बोथोरा जुदि सान्दुं दङब्ला मथा मथि सानसेयावनो आरामसे बानायनानै जानो हायो आरोखि, जेबो माने प्रब्लेम गैया। नोंथांमोनाबो बेखायनो बानायनानै जा। नायदो नोंथांमोन, आइटेमा जाहैबाय स्पेशल जोंनि बर'नि सौराय, ओमफ्राय ओरै बे सिरा जाबाय, बेबो लकेल सिरा आरो। ओमफ्राय दा आङो नैबेजोंनो टेस्ट खालामसै, नैबे सौरायजों, जोंनि हारिनि सौरायजों आरो बिराद टेस्ट ना बियो। नायदो, आरो सौरायखौ आं बिराद बरिया मोनखायो, आंनि थाखाय स्पेशलखा आरो बैसागोनि नामाव। ओरैबादि मस आयौ आथा आथा जाथावथावल' जाखाबाय। नै नायनो हागोन, गाइखेर गोखै बेनो। जानोसै सिनिजों एसे लागायनानै। आयौ माथो लाथाबखालै दिनैना सयथिबो। ओरैबादि माने स्पेशलखा आरो बेनो जाहैबाय गाइखेर दाखा।